खुलुमबाय दिनै 16 नभेम्बर लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जे गायसनथाइ सान लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बे जोनोम सानजों लोब्बा लानानै दिनै बिसमुरि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादाबो नैबे हाबाफारिखौ खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। नैबे नुथायानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि जे बानजायनायाव नैबे 70थि बर' थुनलाइ आफादनि जे गायसनथाइ सानखौ खुंफुंनायखौ नुनो मोनदों। नैबे बिथांमोनहाबो 70थि बर' थुनलाइ आफादनि जे गायसनथाइ सानखौ बिसमुरिनि आवथायाव थानाय नैबे 12 नं महनपुर गामिनि जे गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। नैबे फुंबिलि समाव बिथांमोनहा जे बर' थुनलाइ आफादनि जे फिरफिला बे फिरफिलाखौ बिरहोखांबाय लोगोसे मुंख्लंफोरनि सेराव दाहा फोरमायनाय बे दाहाखौबो बिथांमोनहा दाहा बावखांबाय। नैबे समाव बिसमुरि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गोजोर आफादगिरि बिथांनिफ्राय नैबे सानसेनि हाबाफारिजों मा खुंफुंनो लानाय जादों नैबे समाव आं बिथांनिफ्राय गिबियावनो मिथिना लागोन। आदसा गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय बर' थुनलाइ आफादनि 70थि बोसोर गोथार जोनोम सान फालिथाय बे हाबाफारिखौ जोंनि बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादाबो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदियै दिनै नैबे बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय महनपुर गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो आखायाव लादों आरो बे हिसाबै जोङो फुंनिफ्रायनो हाबाफारि बायदियै लांगोना बेखेवनाय हाबाफारि, गाहाय सायनासालि बेखेवनाय हाबाफारि, जामुंसालि बेखेवनाय हाबाफारि जोङो मावफुंबाय आरो दायो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ दिनैनि बे गोथार सानाव जोङो बिरहोखांबाय आरो बिरहोनाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। दिनै जोङो बुंनांगोन बर' थुनलाइ आफादा थांनाय 1952 मायथाइयाव जोनोम जायामोनब्ला जोंनि बर' हारिया नैबे समसिमाव फैनाय नङामोन आं बुंनो सानो। मानो होनोब्ला बै समनि गेदेमा बिथांमोनहा बर' थुनलाइ आफादखौ थांनाय 1952 मायथाइयाव जोनोम होनानै बा दानायनि उननिफ्राय बर' हारिनि बिजोंनि आरो राव आरो थुनलाइ फोथांनायनि हाबा मावनो बिथांमोनहा थुलुंगा होलांदों आरो बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो बर' थुनलाइ आफादखौ दानानै बर' थुनलाइ आफादा बर' रावजों बिजों महरै गायसननो थाखाय सरकारजों नारा नाथा नाजानानै बा सावरायलायनायनि गेजेरजों थांनाय 1963 मायथाइयाव जोंनि बर' बिजोंनि मोनसे मिडियाम जे बेखौ गायसनथाइ जों मोनदों। बे दिननिफ्राय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिया गायसनजादों क'क्राझार आरो उदालगुरि साब डिभिजननि सिङाव। बे हिसाबै जोङो बुंनो हायो दिनै बर' थुनलाइ आफादा दिनै सिमाव 70थि बोसोरल' बैसो जादों। बे समसिमाव बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि आरो बर' बिजोंनि जे हाबा मावनाय बेयाव एसेबो लेहेम जायाखै आरो मावगासिनो दङ। बोरै जोंनि बर' हारिखौ बा बर' लेंगुवेजखौ बर' रावखौ सारा बे बुहुमाव सारा बे इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो बर' रावखौ बोरै फोगोमनो बा फोजौनो हायो बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादा दिनै खामानि मावगासिनो दङ। दिनैहाय बर' रावा 8थि फारियाव भारतनि संबिधानाव गनायजाबाय। बेजों लोगोसे बर' रावा जोंनि आसामनि लोगो सरखारि राव जाबाय। थांनाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर' बिजोंनि आलादा सेपारेट डाइरेक्टरखौ जोङो मोननो हाबाय। बेबायदिनो बर' रावा थांनाय 1963निफ्राय लानानै बर' बिजों फरायसालि गायसनजेननायनिफ्राय लानानै फैनानै जोंनि बिजोङा दिनै गोजौ फारसे दावखोगासिनो दङ। दिनै हायार सेकेन्डारि लेभेलसिम जोंनि बर' रावजोंनो जों फरायनो मोननाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसे दिनै बर' बिजोंजों जाय फरायो बिथांमोनहा जोंनि बे भारत हादराव जे बयनिख्रुइबो देरसिन जे आनजाद UPSC आनजाद बेयावबो जोङो बर' रावजों बर' आयदाजोंनो लिरनानै UPSC आनजाद, IPS आनजाद, ACS आरो APSC आनजादफ्राव जोङो लिरनो हानाय जोंनि बे रावा मान मर्यादा मोनबाय। बे हिसाबै आङो दिनै बुंनो सानदों दिनैनि बे गोथार सानाव सारा बे भारत हादराव थानाय
इन्टारनेसनेल लेभेलाव थानाय बर'फोरा जाहाथे गावनि बिजोंखौ अनसायनानै गावनि बर'नि बिजोङावनो फोरोंनानै जोंनि जे राव बेखौ फोथांनायाव एसेब्लाबो जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होनो आं गासै ओनसोलनि रायजो राजा सानसुमैफोरखौ गुरै खावलायहरदों जाहाथे जोंनि रावजोंनो निजा बर' बिमा रावजोंनो फोरोंनानै सोलोंथाइ लानानै दिनैहाय जाहाथे जोङो गावनि रावखौ फोथांनायजों लोगोसे जोंनि जे मान बर' जाथिनि जे मोनसे मान बेखौ लाखियो आं बिनि थाखाय गासै जोंनि भारत हादरनि आरो गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरनिसिम जाहाथे बर' बिजोंजों फरायनो गुरै खावलायहरबाय। सोरबाया साननो हागौ बर' बिजोंजों फरायनानै जेबो मुलाम्फा गैया, बिनिखायनो दिनैहाय बेबायदि साननायनिफ्राय जों गोजानाव थानो आं खावलायदों। बर' बिजोंजों फरायनानै जोङो मानो जानो हाया? जागासिनो दङ, दिनै फैगासिनो दङ। एसिएस आनजाद होनानै पास जानाय, UPSC आवबो आनजादाव पास जानाय, APSC आनजाद, IPS आनजादफ्रावबो जोंनि बर' बिजोंजों फरायनानै दिनै हाबोगासिनो दं। मा मा हाबाफारिखौ लाफुंनाय जादों? बेयो जोंनि बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनैहाय जे 70थि बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान फालिथाय बे फोरबोजों जोङो ओनसोलाव मोनसे एवारनेस खालामनो थाखाय गथ'फोरखौ बर' बिजोंजों फरायनाय गथ'फोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय जोङो थुनलाइयारि आयदा लादों, खन्थाइ आवरायनाय, बेजों लोगोसे गेलेमु आयदा मोननैसो आइटेम लादों। बेखिनि आरो जोंहा बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादा मोनसे थांखि दङ। बे थांखियानो जाहैबाय बर' बिजोंजों जाय फरायसाया फरायनानै मेट्रिक आनजादाव बड' MIL आव बड' आयदायाव बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय फरायसाया बांसिन नम्बर लानो हागोन। बे बिथांनो जोङो रुंसारि साखिराम बरगयारि गोसोखां सोलोंथायारि थुनलाइ बान्था सोलोंथायारि बान्था जोङो होबाय थानाय जायो आरो बे बोसोरावबो जोङो होगोन। देग्लाय जोङो बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादा बे सोलोंथायारि बान्था होनाया 3थि खेब जाबाय। बे फरायसाखौ जोङो दिनै बे गोथार बर' थुनलाइ आफादनि 70थि बोसोर फालिथाय बे जोनोम सान फालिथायनि गेजेरजों जोङो बरायगोन। बिथाङा फैगोन। दिनैनि गेवलां मेलाव गाहाय आलासि फैगोन। दिनैनि बे बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादा जे 70थि बोसोर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथायनि गेवलां मेलाव आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोगोन बा फैगोन। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि लोगो बिबुंगिरि मानगोनां गणेश बर' बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायदों आरो बिथाङा नुजाफैगोन आरो बिथाङा फैनानै नैबे जोंनि महनपुर गुदि फरायसालिनि गेवलां फोथारनि जे मेन पेन्डेलाव फैनानै जोंनो बोसोन होलांगोन आरो बिथांजों लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनि जोंनि दानि सोलिफुबाय थानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मानगोनां जोंसार नार्जारि बिथाङाबो नुजाफैगोन आलासि महरै आरो बेजों लोगोसे जोङो बे हाबाफारियावनो गेवलां मेलखौ बेखेवनानै होनो थाखाय जोङो जोंनि ओनसोलनि बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय बासबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो बिथाङा जोंनि बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव गांब्रै गांबासो बिजाब लिरबाय बिथां प्रकाश दैमारि सारखौ जोङो गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै जोङो हांख्रायदों आरो बिथाङा थुनलाइ सोरजियाव दायो बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादाव राफोद सासे लिरगिरि महरै दङ। जों बिथांखौ हांख्रायदों आरो बेखिनि आरो आङो दा दिनै
बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान फालिथायनि गेजेरजों गासै बर' जाथिनिसिम हारिनि साफ्रोमनिसिमबो आङो दिनै बे गोथार सानाव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। फैबाय थानाय समाव आरो बेबायदिनो जोङो बर' थुनलाइ आफादनि हाबाफारिफ्राव बाहागो लाथों बा लालांबाय थागोन बेखिनिखौ आसा थिनानै आङो जिहेतु दिनै बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान एबा जोनोम सानजों लोगोसे दिल्लीयाव मोनसे दाफुंनो थांगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि हिसाबै मा हामलायथि बावनो सानो? आं बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनो सानदों। मानो होनोब्ला बर' थुनलाइ आफादा दिल्लीयाव जोङो दिल्ली बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनो हायाखैमोन। बर' थुनलाइ आफादा नाजाबोबाय थादों जोंनि भारतबर्षआव जेरावखि थाया मानो बर'फ्रा बे ओनसोलाव थानाय बर'फोरनि थाखाय बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनांगौ। बेल' नङा, जोंहा बर' थुनलाइ आफादा बेंगलाव सोनाब बेंगल जे रायजो दङ बेवहाय मैखोमै बर' थुनलाइ आफादा दङ। बेजों लोगोसे जोङो नेपालाव थानाय बर'फोरखौबो बर' थुनलाइ आफादा दानानै होखांखाबाय। नाथाय दिनैनि बे बर' थुनलाइ गोथार जोनोम सान फालिथायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादा दिल्लीयाव दिल्ली बड' साहित्य सभा जे जोनोम होनो थांगासिनो दङ, बिनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनिसिम जोबोद साबायखर बावहरबाय। आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो बर' थुनलाइ आफादा दिल्ली आरो केलकाता बा गुबुन ओनसोलाव खुंलांबाय थाथों आरो गुबुन हालामाव थानाय बर'फोर दङब्ला बेफ्रावबो बर' थुनलाइ आफादखौ दाहैनो हाथों बा नाजाथों, बेखिनिखौ आङो बर' थुनलाइ आफादनिसिम खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।